मालाबानो सातथा जाबावबाय नै Yes, दासो आयौ पिज्जाखौ लाबोना लाबाखै आं मोनजाफेराखै पिज्जाखौ नुफेराखै आं बाबु गेलेग्राया दैबाना जाबाय माखि Hey, no wash please. Mubrum nusimayo ba lagi ne beli mudum Jambi ya Ya. Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय जोङो नै दा बेलासिबाय 4:30 जानोसै जोङो आब'मोनाव थांनो नागिरदों जोङो एसे बुरजायैनो जोंखौ दा लांनो फैगासिनो दाहाय नोंथांमोना लोगो मोनबाय थासिगोन मिथिगोन सोर सोर दा जों थांनोसैल' ओंखारखाबाय बाबुआथ' एकदम बिराद एक्साइटेड बा लामायाव बिबैजों थांना दंहैयो ओमफ्राय आं गरम मोननायखाय बिसोर सफैथ'खायाखैखाय न' सिङावनो दोनथ'यो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ बै नै बाबुआ गस्ला गाननानै दंहैयो बिबैजों अब्बा थांनो होनबाथाय बिराद आरो जोङो आमाइनि फिसाजोमोनजों ज' फैदों आरोना नै बिसोर सानैयानो बिसोर साथाम जोंनि बायदि ओमफ्राय फंबाय सासे नैबे मेरिटआ देरसिन ओमफ्राय नैबे सासे ओमफ्राय नैबे दुइसिन आरो ओमफ्राय जोंनि मादैनि फिसाजोबो फैदों आं ओमफ्राय बै फंबाय फैदों आरो जोंहानि मिस्टारा फैयासै फुंजा खनबैसोखो डेन्जारसो रागाया माथो बिनिया मा होनदों गाबा दे सना गाबा दे गाबा मोजां गेले होनदों आयाव उथुराखौ फुङो नांथारगौमोनबो खिथुआव एरायनायखायसो उथुरा दाख्लैयो उथुराया एदावनानै गाबबाय उथुरामोननि ओरै सोनाबनि न'खौ दरखौ ब्लां खेवनानै हैनाया बाबा रागा जोंनानै नै रागा जोंबायनो उथुराखौ रागा जोंबाय दे रागा जों मादैखौ रागा जों बाबुआ रागा जोंबाय दे जोंबाव रागा जों बामनोनो थांसै जाना थांदों ओंखारबाय माबा बायदि ओइ नोंसिनि माबा बायदि खिगालानानै रायज्लायबाय थादों होननाया सेन्देलाव खिया जिं जिं नांजोबनाय होनदों बाय बाय दे बाय बाय होनदो बाबु उनाव लाबाय नै सासे आगै बाय बाय नै मिस जाबाय नामा जायाखै बिल खेबनायखौ नुवाखै दे आयौ थांफैयो आंनाव नै थैलायबाय सिथाबना दं थांफैयो सिथाबना दं मान गासिनो ओमफ्राय बेला थेबजाबा दा थेब मालाबानो सातथा जाबावबाय नै Yes, दासो आयौ पिज्जाखौ लाबोना लाबाखै आं मोनजाफेराखै पिज्जाखौ नुफेराखै आं जागोन 100 थाखा होनांगोन लाबोदों पिज्जाखौ दङ आंनाव बोरै होबोगोन आं बाहाय हाय जेव मालाबा बिहरना होदो लाबो मारदों नामा पिज्जाखौ दहाय लायना होमबा आंहाबो मोनजाला मादों होनदोंब्रा जोंनाव थौदो ससे हाबदो दसे हाबदो जालांसै दसे आया नङाबा गिथार मोनो खिथायाबानो जाबायब्रा मिथियाखैबा जेबो नङा दे मिथिबा एसे नङा गिथार मोनखौ होनदां
आब'आ मिन्थिदोंना आब'आ मिन्थिबाबो जेबो होनखायासै आब'आबो सानसिगोन आरो बे जाखायानोबा नङा जायाबाबो गिथावना जायोना उनुमोना जेबो होनखायाखै आब'आबो जेनेबा जि जाबाय मालाबा मोजां बिरगौलाय नङा जोंनि न'आव जाफैबासो होनदों आङो जाया पिज्जा नुफेरिफोर पिज्जा नुफेरिफोर हाखानायसो बोखाबा जायो नों बेखौल' होदां आं जानो नायसै होमबा बेखौ होआबा गोथाव जाया जाम्बि पिज्जा नुफेर बे दस्रा बे चिकेननि नैबे ओरैनो फेस आं फेस फैदा सोलायलायदो आरो रावबो नुफेराखै नामा जाफेराखै गैलाहाय दे जया लास बायसा सोर बुंखो थांनो थांबा मिथां पिज्जा दे जानि बाबा जागोन बाबु पिज्जा जागोन दे जाया पिज्जा जाग्रा मेथाइसो बियो जाग्रासो di जानायनि सै जायाखै नामा दा बुंदो जादो मोनसे लादो लानायसै बानलु आइ गथ'फ्रा बानलु गोनांखौ जानो हानाय बानलु होबाय आंबो आइ जानायनि बानो नुफेरि बादि खबब जोब्बाय पिज्जा होनोबा बानलु दं बानलु गोनां अ बेखौ होदो प्लेनखौ गावसोर खिदोंमोन ना बे प्लेनखौ होलाय गथ'फोरनो प्लेनखौ हो बानलुखौ हो बानलुखौ होलाय प्लेनखौ बानलुखौ बोखानो हागोन ना जादो नै मा जादो अबाव दं आइ मानाखै आं भिडिअ गुस्सादों नो जानाय बाबाबो जाया नो गथ'फ्रा थाथों दे जानाय फैगोन गैला मबाइल हाय बारा बेखौ जा जाम्बा गिदिरखौ ए गिदिरखौ जानायखौ मोनजाफेरैनो जानायखौ देखायजाया मोखांफोराव गन्दो गुस्थियाव गारे माबा जादों आंना नांहैबाय ओमफ्राय नोंथांमोन आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जोंनियावथ' सफैखाबायानो ओमफ्राय टाइमा जाखाबाय नालाय थाब थाब ओंखाम संनोसै जानोसै बिसोरथ' थांगोन नालाय गथ'बो लानानै नालाय ओंखायनो दिगदार जागोन होननानै भिडिअ बानायबाय थाला नङाबा खामानिया एरो भिडिअ बानायबा एसे दसेयावनो जानाया गोबाव लानाय जायो आरोना ओंखायनो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दिनै लोगो मोनलायना गोसोआ स्रां जालायबाय ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय